बांबुरगोराया खायजामाथि माने बोरि गामि होनना बुङो के बोरि गामि होनना बुङो आरो खायजामाथि बोरि गामि के बोरि गामिल' होनना बुङो आरो उदालगुरि बिथांनि गोथै सहखौ न'आव मोनदोंना मोनाखै बिथांनि गोथै सहखौ मोनाखै दिनैसिमबो गैया बिथांनि न'खराव साबैसे दंमोन मिथिगौ नामा सारा बिथांनि न'खरावथ' बिदा फंबाय साबा ना मा दंमोन बिसोरो आरो बिब' सानै ना मा दंमोन आरो बिदा सासेया बे थैनायनि उनावनो आफादाव हाबदों जायखौ जों जाबदा होनना बुङो जाबदा नीलेश्वर बसुमतारी बेनि बिदा असे बियो बे फंबाय गोमानायनि उनाव थानो हायैनि बियो आफादाव हाबदों आरो फाइनान्स सेक्रेटारि जादोंमोन बे खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय दिनै एक्स एनडिबिनि मुंख्लं सान दिनै 14 सेप्तेम्बर बे 14 सेप्तेम्बराव जोंनि बे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बाथौफुरियाव जोङो बे मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो सान्दुङाबो जोबोर गोसा फुंनि समावनो माखासे जायगाफोराव अखा हादों होननानै खोनादों नाथाय बे गुवाहाटीयाव अखा हादोंब्लाबो सान्दुङा जोबोर गोसा दुंफिनगासिनो दङ दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो बेबायदि जागासिनो दङ दा बेहायनो जोंहा एक्स एनडिबि आदामोनजों लोगोसे गुबुन गुबुन जेनेबा जोंबो एक्स एनडिबि नङा नालाय थेवबो जों हेफाजाब होफैदों एसे एनै आरो लोगोसे जों दा बेहाय ब्लगबो खालामनाय जादों एसे एनै दा बेहाय गोबां एक्स एनडिबि आदामोन दङ आरो माखासे फैनो लागा दंबावो दा बेहायनो लाहार फाहार खालामगासिनो दङ बेनि अनथाइखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरो बिदिनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव जोंहा मेनलि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साम' बाजार बा साम' हाथाय बेहाय गिदिरसिन बानायनाय जादों दा बेनि गेजेरावनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे हाबाफारिखौ फालिनाय जादों नोंथांनाव नुबाय जानांगौ नै बेहाय लाहार फाहार सोलिगासिनो दं जोंहा बेहाय बिलुन दङ बिबार आरो बावनांगौ दङ आरो जोंहा फिरफिला बेनि थाखायबो बेहाय जोंहा गायसननाय जागोन दासो नै बेहाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ जोंना आरो नोंथांमोना सान्दुंखौ नायबानो जाबाय नै माबायदि सान्दुङा नैबे जाबाय बाथौफुरि फरायसालि नैबेहाय हाई स्कुल गोजौ फरायसालि कलेज जासिगोन गोजौ फार्स्ट इयार सोलिगासिनो दं दा बेहाय जोंहा बिलुन सोनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ गथ' गथाय खांनो मोनफेराखै खना खना खाजारनाय जाबाय खना खना आरो नैबे वाल खुन्दुना नोंथांमोना बे जाबाय बाथौफुरि गोजौ फरायसालि आरो बेहाय फार्स्ट इयारबो दङ फार्स्ट इयार लाजेनबाय 10 थाखोनिखौ लाजेनबाय
जोंहा दिनैनि हाबाफारिया जोब्बाय बेहाय जोंहा बिबार बावखांबाय आरो नै फिरफिला दाबो बिरगासिनो दङ अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे भिडिअ'आ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि